बहाय इलेक्शन जाजासिम हिर' जायो रिजाल्टआव जिर' जायो बाथ्रा गैया जोंनि बावखुंग्रियाव जोङो सोर गोहो गोरा सोर गोहो गोनांदां बेजों बाथ्रा गैया बिसायख'थियाव आंखौ आख्रमन खालामदों होननानै खिन्थु बावहाय नोंथांमोनाबो सों बे गियान गैयै गथ' प्रमद बर' बिटिसि बिसायख'थि बेयाव गोबां दल संगठनफ्रानो गाव गावनि पार्टी एबा दलखौ देरहाहोनो थाखाय जोबोद रेडि एबा जोबोद हुसियारि नाजागासिनो थैख्रां थांख्रां आरोखि दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव मा रोखोम जागोन दा गणतन्त्र बाहायबाय जेनेबा मोजाङै जागोन ना बुलाय सोलाय जागोन बे मोनसे एसे असम्भब दं आरोखि ना दा आं बेखौसो सानो दा सेप्तेम्बराव जाहैगोन बहुद गरम जाहैयो बे गरमाव जोंनि माखासे रायजो राजाफ्रा भट होनानै जुदि देरहाहरनानै जों रायजो राजाखौ नायाब्ला बहुद गिदिर गोरोन्थि जागोन आरोखि नै दा माखासे सिगांनिफ्रायनो आं रावखौबो नाम खारिनानै बुंनो थाङा बेयाव जों गामि एरिया सिङाव सोरबा जाम्बाखौबा आथिं हमलायलायनानै हरनि समफ्राव खुलुमलायनानै भट बिबाय नोंसिनिखौनो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै आं देरहानाय लोगो लोगो नायगोन नोंसिनि गामिफोरखौ जेसेबांनाखि दा माबाया लामाफ्रा मोजां नङा आं खालामगोन ना बेबायदि होनलायदों दा BPF-निफ्राय दनेस्वर गयारि जे बावखुंग्रि समस्तिनि बियो BPF दलनि MCLA मा खोथा बुंदों दा BPF दलनिफ्राय गोबां गोख्रों नाजागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै उनाव कमेन्ट खालामबानो जाबाय जोङो जिहेतु जेननाय जोंना बावखुंग्रियाव अयभास गैया जेननायनि जेबो बाथ्रा गैया फैबाय थानाय समावबो जों देरहागोन जथेस्थ' भट लानानै जों देरहागोन आरो जोंनि बावखुंग्रि समस्तियाव दिनै नुदों गुबुन राजनितिक दोलोआबो दिनै दाख्लैबो 23 थारिखआव मोननै कंग्रेस आरो UPPला गिदिर मिटिं खालामदों जोंबो खालामदों जों होनादे सोरखौबो खालाम मोना जोंनाव बयबो खालामथों नियम मथे खालामथों आरो नियम मथे थांथों बे समाव दाख्लै 23 थारिखआव नायगाव काग्रिकलाव जेब्ला मिटिं जायो बावहाय प्रमद बर'आ मोनसे खोथा होनदों आंखौ थांनाय 2020 सननि निर्बाचनाव बिसायख'थियाव आंखौ आख्रमन खालामदों होननानै खिन्थु बावहाय नोंथांमोनाबो सों बे गियान गैयै गथ' प्रमद बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट मोननो बियो बे प्रेसिडेन्ट लाया 9 थारिखआव मानसिफोरनो केम्पिं खालामनाय आरो गुन्दा लानानै 12था गारि लानानै बे बेरायनाय बियो 9 थारिखआव जानो मोनामोन जिहेतु 8 थारिखआवनो जोंहा केम्पिंआ जोबदोंमोन 10 थारिखआव जिहेतु माबा बिसायख'थि 9 थारिखआव जों रावबो बेरायनो मोना 9 थारिखआव गावखौनो गुन्दाफोर लानानै बेरायनायाव बे घटनाया जानाङै घटनाया जादों बेनि थाखाय दुर्भाग्यजनक आरो बेनिफ्राय शिक्षा लाथों जे राजनितिक हिसाबै थांनाया मोजां सोर गोहो गोनांदां रावबो नङा इलेक्सनाव बयबो फेक्टर आरो बयबो फेक्टरखा गोसोआथ' जाखागोन बोसोरे गोसो जायो जोंनाव बहाय इलेक्सन जाजासिम हिर' जायो रिजाल्टआव खिन्थु जिर' जाहैयो थिग बे खेबावबो बिदिनो जानो थांगासिनो दं जोङो उइनारानो जाखागोन जोंनाव खुनु सिन्था खालामनांगौ बाथ्रा गैया जोंनि बावखुंग्रियाव जोङो सोर गोहो गोरा सोर गोहो गोनांदां बेजों बाथ्रा गैया जोङो फेक्टर हिसाबै भट गेलेयो आरो भटखौ गेलेनांगौ हिसाबै जों गेलेयो देरहानांगौ हिसाबै जों गेलेयो देरहायो जों बेसेबांसो भटनि फारागथियाव बे ओरैनो थांनाय 2020 सनाव जोङो 4,444 भटआव जों देरहादोंमोन डिफारेन्सआव ओमफ्राय MP इलेक्सनावबो जों 4,000नि एसे बारा मोन्दों एबारनि खेबाव जोङो बेखौ बारायनो थाखाय सेस्था खालामगासिनो दं आरो दिनैनि दिनाव जे नुदों UPPLनि मानसिफ्रा जोंनाव सिंजों जोंजों कानेक्सन खालामगासिनो दं जाय बिथांमोना थांदों बिथांमोनाबो फैफिनजोबनो थाखाय जोंजों कानेक्सन खालामगासिनो दं बेनि थाखायनो बावखुंग्रि समस्तियाव सिन्था खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया जयनिं हाबाफारिखौथ' लागासिनो आंथ' गामि खालामगासिनो सिरि खालामबाय थायो बिसोरनि बादि सानै साथामखौनो माने जयनिं जादों होननानै प्रसार खालामबाय थाया जों जयनिं खालामबाय थायो गामि मिटिं खालामबाय थायो आरो जयनिंखौ खालामबाय थायो थिगैनो दङ बिसायख'थिनि थाखाय थिगैनो दङ बिसायख'थिनि थाखाय जों जेबो सिन्था खालामाखै जोंनि वार्कारफ्रा
दाबो थिगैनो दङ इउ पि पि एल आ बिदिनो 10,000 20,000 होननानै फल'बन देखायबाय थायो जोंनि वार्डारफ्रा बेखौ लानायाव गैया साफा सानै हयथ' थांदों बे साफा सानै थांनायखौ जोङो खरसाया माने थांखायो जोङो आरो जोंबो मोनदोंना गोदान भटारफोर जों मोनदों गुबुन गुबुन मानसिफोरखौ जों मोनदों इउ पि पि एल निफ्रायबो हाबगासिनो दं इउ पि पि एल नि मेम्बारफ्रानो जोंनाव हाबगोन लासैनो हाबगोन दा एसे समय दंबावो नालाय जोङो बेखौ आगस्ट'हालागै गासिबो सोनायखौ कमप्लिट खालामगोन गरमानो बाब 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 ओरैबायदि बारि बागानफ्राव एसे बेरायलायबाबो बार बारिखायनो गरमखौनो मोनगैया ओरैबायदि गरम बारबो बारा दा फैगोन जे बि टि सि बिसायख'थि जे धनेस्वर बे गयारि बे सारा बुंलांबाय दा बि पि एफ दलखौ रायजो राजाया आं बेखौ सोंनो सानो रायजो राजाया बि पि एफ दलखौनो लाबोनो सानो ना मानाव गेदेर प्रमद बर' जे सार आद्रा थानाय खामानिखौ मावफुंजोबनो थाखाय दा बि टि आर सुक्तिनि जे माखासे इमप्लिमेन्ट जानांगौनि थाखाय इउ पि पि एल सरकारखौनो लाबोफिनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आङो बेखौनो खावलायनाय थाबाय थ' रायजो राजाया भट होनानै नोंसोर सारमोनखौ देरहाहोयो गोबां खस्थ'नि गेजेरजों नै दा गोलोम बोथोर जानोसै गोलोम बोथोर समाव दुंहाव बै गथ'फोर जायफ्रा गोरलैफोर दङ बैसोर बानानै भट होनाय गथ' गाबस्रावलायनाय बैफोरखौ भट होखांनायनि उनाव नायाब्ला जोबोद गिदिर गोरोन्थि आरो इसोरनि देखायाव गामि एरियानिफ्रायबो मोनसे फाब थागोन होननानै सानो आरोखि नाथाय बेखौ देरहाखांबा बबे फाब बबे मा जेबो मोनथिया लिडारफ्रा गावनि माखासे देरनायनि थाखायल' नायो ना मायो जाखो माखासे सोरबा रायजो राजा गामि एरियायाव ग्रासरुट लेभेलाव सोरबा दासिमावबो जोंनि बर'आवनो न' गैजायै दङ बिस्राफोर आंखौनो होनदो आंनियाव जोंनिया दाबो बिमा बिफाया गैबावलायलासो आंनिया बिमा बिफानि जे न' नाम्बार बेनो दङ जोंनि न'फोरखौ दासिमावबो आंनानो रेशन कार्डबो गैया न'बो मोना जायना मोनदोंथाय मोननै गाहाम मोनथाम गाहाम नाथाय जोंफोरबायदि गरिब माखासे मानसिफ्रासो भट होनानै देरहाहोखांनायनि उनाव दासिमावबो माखासे बेबो ओरैबायदि मेम्बारफ्रा बुहुद गाज्रि गोसोनि मानसि थायो दा सोरबा जायफोर गावजों एसे जाहोयो लोंहोयो बा माखासे पार्टियाव थाङो बेफोरखौल' नायो दा रायलायबावानो सोरबा मेम्बारा ओरैबायदि गाज्रि खालामो आरोखि दा अब्ला माखासेनि चेयारमेन माखासे ब्लक लेभेलनि मानसिफ्रा बेफोरखौ बबे गामियाव न' मोनदों मोनाखै बेफोरखौ फैगोन जे जाय सरकारा फैयो बे गामिफ्राव इनकुवारि खालामबा मोजां जायो आरोखि दा रायजो राजाया भट होनानै देरहाहरनोसै माखासे गोनां गिदिर दैदेनगिरि सारमोना रायजो राजाखौ नायसनला ना दा जुदि बेफोरबायदि जायोब्ला माखासे रायजो राजानिफ्राय जेरैबायदि मा होनो नागालेण्डफ्राव बा अरुणाचलफ्राव बैसोर जाय न'खरफ्राव फैसा होनो हायो बैसो भटआव देरहायो होननाय बायदि जोंनि रायजो राजायाबो गोरा गोख्रों जानांसिगोन थाखा रानबासो जायनो थाखा होयो बेनोसो भट होनाय बेबायदि जानांसिगोन ना सिगांग्रो रायजो राजानाव मोनसे आयेन गथ' भाबै लानाय जे रायजो राजानि माखासे न'खर न' मोनजायै बा माबा मोनै दा जिखुनु उन्नति मोनै बेफोरनि थाखाय माबा मोनसे गेरेन्थि खोथा लानांसिगोन नामा रायजोफोर नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आङो बांद्राय गोबाव खालामनो सानला रायजोफोर जिखुनु हक जाया मानो फैगोन जे बि टि सि बिसायख'थि बाव बि पि एफ दोलोखौनो लाबोनानै सरकाराव लाबोफिननानै सिगांनि पावार एन्ड फांसन थांनायफोरखौ जोंनि बर' रायजो राजानि थाखाय मावनो सानो ना माखासे बि टि आर एकर्डनि दफाफोर जे दानख'नाय दाजाबनाय सोसननाय बेखौ लानानै प्रमद बर' सारखौनो नेक्स्ट फैगोन बि टि सि जे इलेक्सन जोबनानै सरकाराव लाबोफिननो सानो रायजोफोरनि सायावसै रायजोफ्रा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला